बिथांमोनाबो स्पेशलि मिन्थिगौ गावसोरनो जे हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोरावहाय मावदोंना मावाखै आरो जोंनि बे क'क्राझारावहाय बा जोंनि बिटिसि आवहाय 17 बोसोरनि सिगां मामोन बिथांमोना गावसोरनो मिथिगौ बे समाव गावसोरनो बिथांमोनानो फरायसामोन जानो हागौ नाथाय दिनैनि अबस्थायाव बेसेबां डेभेलप जाखो जोंहा जोंनि बिटिसि आवहाय बेखौ बयबो रायजो राजाया मिथिगौ नाथाय बिथांमोना बुंब्लाबो रायजो राजाया गनायनाय नङा आरो बे बाथ्राखौ जोंनावथ' ओरैनो जों नुनायाव दा जोङो मिथिनो हायो जोंहा सेउलि महिलारि मेडामजों गोबां सापर्ट दङ आरो सेउलि मेडाम देरहानाया ओरैबायदि 100% खाथां माने जोंनाव बारायगासिनो दं जों कन्टेक्टबो लादों दा गामियारि हिसाबै जों गामि लेभेलाव थानानैब्लाबो जों गामिनि माखासे बुथ लेभेलावहाय वार्कार हिसाबै जों खामानि मावोथ' दा बे हिसाबै जों कन्टेक्ट लादों दा फैगासिनो दं दिनैबो जोङो प्रग्राम जानाया जाहैबाय जोंहा जयनिं प्रग्राम बे फैनायनि थाखायनो जोङो मेडामखौ लेंहरनानै दा बे जयनिं प्रग्रामखौ लानाय जादों आरोखि दा मेडामनि देरहानाया 100% जोंनि बिपिएफ पार्टिनि बिजाथिया बेहाय जेबो सन्देह गैया आरो बुंनो थाङोब्लाथ' जोंनि मेगनावथ' जोंनि नोजोरावथ' जेबो जौगानाय गैया बिथाङा 5 बोसोर एमएलए जालांबाय नाथाय बिथाङा जे जोंनि गामियाव बा जोंनि ओनसोलाव फैनानै माबा मोनसे जौगाथाय खामानि मावफैदों जों नुनो मोनाखै दा बे हिसाबैनो पाब्लिकफ्रा दिनै खुद्रिनाय फैदों दा बिनिखायनो गामि लेभेलनि जोंनि जाम्बि जाम्बा आइ आफायाबो दिनैहाय बिथांखौ गाज्रि मोननानै जोंनि बिपिएफ हान्जायाव सेउलि मेडाम बायद'खौ सापर्ट होनो फैदों दाथ' जों नुयो माने बिथाङा जोंनि गामि ओनसोलफ्राव हाबनायनिफ्राय हाबैयानो साबसिन मानो होनबा बिथाङा सापर्टआनो गैखाला बिथांनि माखासे सापर्टारानो गैखाला बिथांखौ सिगाङावनो जोङो बेखौनो बुंनो लुबैयो बिथाङा गामि हाबनायनिफ्राय हाबैयानो साबसिन मानोना बिथाङा ओरैनोब्लाबो भटखौ मोननाय नङा आरोखि बेथ' माने बिथांमोननि खुगानि मोनसे कम्पालसारि बुंबाय थाग्रा बिथांमोना खाना जानो हागौ बिथांमोना क'क्राझारनि बे नेशनेल हाइवेजों फैना फैया थाबायना थाबाया इउनिभार्सिटिफोरखौ नुदोंना नुवाखै CITफोरखौ नुदोंना नुवाखै दिनैहाय जोंहा मेडिकेल कलेज जादों बेफोरखौ नुदोंना नुवाखै बे बिथांमोननि एखे खाना लाखोमानानै बुंनाय मिथिगौ बिसोरो माखासे जाम्बा जाम्बिफोरखौहाय गावसिनि पार्टिखौ एसे माबायाव लाखिनो थाखाय बिथांमोना बे बाथ्राखौ बुंबाय थायो आरोखि नाथाय बिथांमोनाबो स्पेशलि मिन्थिगौ गावसोरनो जे हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोरावहाय मावदोंना मावाखै आरो जोंनि बे क'क्राझारावहाय बा जोंनि बिटिसि आवहाय 17 बोसोरनि सिगां मामोन बिथांमोना गावसोरनो मिथिगौ बे समाव गावसोरनो बिथांमोनानो फरायसामोन जानो हागौ नाथाय दिनैनि अबस्थायाव बेसेबां डेभेलप जाखो जोंहा जोंनि बिटिसि आवहाय बेखौ बयबो रायजो राजाया मिथिगौ नाथाय बिथांमोना बुंब्लाबो रायजो राजाया गनायनाय नङा आरो बे बाथ्राखौ बेथ' बिथांमोननि माखासे बाथ्रा रायलायनाय जानो हागौ मानो होनबा मोनसे न' जानानै न'आवथ' बाउन्डारि थाखायो बे बाउन्डारि हिसाबै बाउन्डारियाथ' क्ल'सआ थागोन नाथाय हाबलाय ओंखारलाय एखमबा समाव बायद'आ गैयाबो जानो हागौ फांनानै दोनगोन एखमबा बायद'आ दंबाथ' गावनो ओंखारनानै रायलायखायोखा दा बाहाय बिथांमोननि बियो माखासे प्रप'गान्डा मा होनो बेखौ बिथांमोना बोरैबा साजायनानैहाय मेडामनि सायाव दाय होनानै मेडामखौहाय डाउनाव दोननो हायो बे बाथ्राखौ बिथांमोनहा लानानै बाथ्रा बुंबाय थायो आरोखि दाथ' जों मिथिनायाव बेनो जों बेखौनो बार बार बुंबाय थागोन आरो जों नुनाय हिसाबै जों बुंबाय थागोन जे पाब्लिकआ जोंना दा सेउलि मेडामखौ लुबैदों आरो बिथाङा जाहैबाय जोंनि गोदान जाखांफुनाय सासे आइजो बियो केन्डिडेट दा बे हिसाबै जोंनि रायजो राजाफोरा बिथांखौ मोननानै जोबोद खुसि जादों आरो बिथांखौ देरहाहोनायाव हाजासे मदद होगोन होननानै दिनै आइजो माहारिनिफ्रायबो बुंदों बिमा माहारिनिफ्राय बुंदों दा बाहाय बिनिखायनो आं बुंगोन माने मेडामनि देरहानाया बे बिपिएफ हान्जानि जानानै आं बुंगोन जे 100आव 100% बिथाङा देरहागोन जों 100% बिथांखौ थिनहरनो हायोब्ला जोंहा ओनसोलनि थाखाय आरोबाव बिथाङा दिसपुरनिफ्राय लानानै जोंनो पेकेजफोर लानानै फैनानै माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौ बारायनानै मावफैनो हाबावगोन आरो बिनिखायनो बिथांखौ जोङो जेरैबाबो दिसपुरसिम सौहैहोगोन आरो जोङो हाइ कामान्डफोरखौबो पाब्लिक लेभेलनिफ्रायबाबो जों बुंहरगोन डिमान्ड खालामगोन जे जोंनि
3 नं क'क्राझार कनस्टिटुवेन्सिनिफ्राय जेरैबाबो जोंनो मेडामखौ मन्थ्रि होनांगौ जोङो आं बे नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों दिनै खावलायहरगोन बेखौनो जोंहा BPFनि मानव गेदेर आफादगिरि बा आथिखालनि जोंनि मानगोनां चिफ BTCनि हाग्रामा महिलारि सारखौहाय जेरैखि जाया बिथाङा जोंनि बे सेवलि मेडामखौहाय दिसपुराव लांनानै बिथांनो मन्थ्रिनि मासिखौ जेरैबाबो होयो जाहाथे बिथाङा जोंनि ओनसोलनि थाखाय गोबांथार डेभेलपखौ आरोबाव मावनो हाथों।